हेलो गाइस, दिनैहाय आंनि जोगोनार फिथाइखौ आं खिन्थानो नागिरदों नोंथांमोननो। नैबे आंनि जोगोनार बागाननि आलु बागानाव जोगोनार होफादों। ओमफ्राय बे फिथाइ आरोखि जा गोमो सनानि बायदि मा एथ' महर गोसा महर गोनां जोगोनार। बे आं माने नुफेराखैमोन आरो लाइफआवहाय। नोंथांमोनहाबो नायबा सोमोनांगोन। बिफाङाव जि थफा थफा फिथाइ थायो। ओमफ्राय बेखौहाय मोसौ गाख्लाबलांदों आरो ना। बेखौ आं खननानै आखायाव लादों। नै बे एसे गाख्लाबनानै गालांबाय। अन्थाव बाथावनो बिराद थायो। सिङाव नायसाय बिराद दङ। मा एफा मोजां थायनाय फिसायाबो गोमो, अयथासार गोमो। एसे गोजाहां नुलायलायो आरो गोरलैखौहाय। ओमफ्राय एसे देरबाथाय गोमो गोमो बेबायदि। मा एथ' मोजां आसरित थायदों। आं नुफेराखैमोन। नोंथांमोनहाबो बिराद मोजां मोनगोन आरो। बेनो आंनि जोगोनार फिथाइया। नोंथांमोनहा जोलै नांगौब्ला देनांहाय आंनाव अर्डार खालामनो हागोन आरो। माने बिराद मोजां जा थायो। बिफाङाबो फिसा फिसासो जायो आरो। ओरैनो जोंहा जेबो हासार होआखै। बेनो आंनि बागाना। आं जास्ट गोबोरखि होदों। गोबोरखिजोंनो बेखौ गायनाय जादों आरो। मानो होनबा जाहारबारियाव बिराद मोसौ खुथि दङ। बिदिनो नै माने गैथाराबाबो बिफां फांसेयाव थाइनै थाइथाम बिदिखौ थायदों। ओमफ्राय अबेबा जि बुरजा बुरजा थायदों आरो। गोसोमबो दङ। आं गोसोमखौ देखायथ'वाखै। आं बेखौ उनाव दिन्थिगोन। बेनो बे दाख्लि मैदेर गालांनाय एसे माने आलुखौ बुरनानै जालांजोबदों। बिदिनो नै महर गोसाथार। नोंथांमोनहा बायनो हागोन। जेब्ला बायनायनि सम बा नोंथांमोना अर्डार खालामगोन होनबा आं हरगोन। आं जेब्ला फानो होनबा आं नोंथांमोननो खबर होखागोन। बेनो जि थायो लाद्रा लिद्रानो। ज' लोगोफोर नायफैनो गोसोबा नायफैनो हागोन। बागाना गुवार। आरोबाव जोबोद जोगोनार दङ। गोथां जातनि दं। आरो बे जोगोनार दालि होनो आरो बेखौ जोगोनार दालि। दा मैदेर नेनांदों। उफाय गैया। नङाबा मैदेरा डिस्टार्ब खालामो नालाय। स' थेंक इउ लोगोफोर आंनि चेनेलखौ नायनायनि थाखाय।